लोगोफोर नै जोंहा बिहाव फैदों बिहावनो जाहोनो थाखाय देन्जार गोथाव बनायदों हेलो लोगोफोर गुड इवनिंग ये मेरा ससुर जी जवान है अभी भी बहुत ससुर है लेकिन जवान है देखो इधर बे बनायदों सेल रोटी दीदी तो रास्ते में है ना हाँ नै बे सलाद बे अमा बेदर लाय जोंना बिहावा बिराद मोजां मोनो आरो बेखौहाय ओमफ्राय नैबे पनिर बेनिफ्राय नैबे अमा बेदर भाजा ओमफ्राय नैबे दाउजों ओमफ्राय अनलाजों वाव उखुन्दैजों बोरैबा ओमफ्राय नैबे लाइ एवनाय हेलो सॉरी हमको खाने में बिजी थे बिस्वजित मा जादों आसान आसान गोरा Ciao. Ciao. ओंखामखौ उनावसो जागोन नामा? Ayang जादों oh नै आमायाबो हाँ उदैयानो बुंजोबसिगोन माथो होमबालाय बेखौ जाग्रोबा हा मामा उदैयानो बुंग्रोगोनसो माथो अंदर से लेके ओरिजिनल है मार्केट भैया और ये पापा बिस्वजित रायलायबाय था ये और राजा ये छोटा है राजा से 3 महीना ये राजा से बड़ा है राजा छोटा है हाँ राजा बड़ा है दिखता है इनका अक्टूबर हमारा राजा का जनवरी है गोथाव एकदम ज' जादों आरो गोथाव बिस्वजित गोथावथार ओइ गोजौआवबो दङ राजाया जाथ'वाखै उखैयाखैनो जादों दानिया जायै लोङै माबा सोर बोरै टिभि नायदों सोर बोरै लुदु गेलेदों देन्जारसोलै मा गेलेदों मा गेलेदों